गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि गासैखौबो, रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ गोदान बोसोरनि मुङै बयनोबो आङो हामलायथिनाय जासिग्रोनाय थाबाय। दिनै आइ फवालि पिकनिक स्पट, बे पिकनिक स्पटआव दिनै जोङो मोनथामसो आयदा लानानै जोङो प्रग्राम खालामदोंमोन। बेनो जादों जाहैबाय निउ इयार फालिनाय आरो बेजों लोगोसे जोंनि माखासे मोनब्रै समस्थिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो लिंहरनानै बेवहाय माखासे मिथिं सावरायनाय जादों। मानो होननानै बुङोब्ला दिनै जोङो सासे बिपिएफनि दैदेनगिरि हिसाबै जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ बिनि बिसयै। आरो जोंनि मेन उद्देश्यआनो जादों जाहैबाय निउ इयारखौ जों बरायदों आरो जोङो 2023आव जिखि जाया लामाजों थाबाया मानो, जिखि जाया खामानि मावबोआ मानो, जोङो बेखौ ज्राब गारनानै जोंनि बे 2024 फैनाय लोगो लोगो बा आवगायजेननाय लोगो लोगो जों मोनफ्रोमबो लामायाव, मोनफ्रोमबो आगानाव जोङो सिदा गोख्रों लामाजों जोङो थाबायनांगोन। मानो होननानै बुङोब्ला फुराना जि मावनाय बेखौ जोङो ज्राब गारनानै आरो जि बे प्रग्राम लादों, बे प्रग्रामनि मेन सेकेन्ड उद्देश्यआनो जादों जाहैबाय जोंनि दैदेनगिरिफ्रा गोबां मावनांगौ खामानि दङ। मोनब्रै समस्थिनि ब्लक आरो प्राइमारि आरो डिस्ट्रिक्ट, बेनिफ्राय आङो जोंनि सेन्ट्रेलनि माखासे दैदेनगिरिजों सावरायनानैहाय दिनै बे खामानिखौ आङो जोङो मावदों। आरो बेल' नङा, मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव, मोनफ्रोमबो एरियायाव, मोनफ्रोमबो समस्थियाव जोंनि बिपिएफ दोलोआ दिनै मावगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन। सानजानिफ्राय सोनाब जोबजासे जोंनि बिसिबां मानि वार्कारफोर दङ, रावबो जिरायनानै थायाखै। आरो बे जाय मानसिफ्रा जिरायनानै दङ, बिथांमोनखौबो आं फोजाखांदों जे जोङो बिटिसिखौ बासायना लाखिनांगौआ जोंनिनो दायथ'। आरो बिटिसिया बबे लामाजों मा आगान होदों, बबे जाय माबाखौहाय जोङो पावारखौ जोङो खोमानानै लादों आरो बबे जायगायाव जों बेसेबां मानि उन्नति जादों, उन्नति जायाखै, बेफोरबायदिखौ नोजोर होनांगौआ जों साफ्रोमनिबो दायथ' होननानै जों सानो। मानो होननानै बुङोब्ला दिनै जोंनि मेन लिडार, जोंनि दैदेनगिरि सार खाम्फा आरो हाग्रामा सार बिथांमोना दिनै ओरैबायदि खस्थ' खालामगासिनो दङ जों जाथिखौ बासायनो थाखै बा जोंनि बिटिसिखौ बासायनो थाखै। बिथांमोननि खस्थ'खौ दिनै जोङो नुयोब्ला, बिथांमोननि खस्थ'खौ दिनै जोङो गोसोखांहरोब्ला दिनै जोङो उन्दुनो हायि बायदि जोङो दिनै गोसोखाङो आरो दुखु मोनो। दिनै जोङो सासे लिडारखौल' बा सानै लिडारखौल' बा साथाम लिडारखौल' जोङो दिनै नायनानै थायोब्ला जानाय नङा। रायजोफोरा राजा, आइ आफा, बिदा फंबाय गासैखौबो आं बेखौनो खावलायदों, जोङो साफ्रोमबो ओंखार, जोङो साफ्रोमबो जोङो मावनांगोन, जाहाथे आंबो सासे खाम्फा, आंबो सासे हाग्रामा होननानै दिनै जोङो बयबो ओंखारनांगोन। दिनै जोङो साफ्रोमखौबो आं बेखौनो खावलायदों आरो बेखौनो आङो बुंदों, जों साफ्रोमबो ओंखारगासिनो दङ आरो ओंखारलांबाय थागोन। आरो जोंनि जि मावनांगौ लामा खामानि, बे खामानिखौ जों माब्लाबाबो फावसया आरो जोंखौ फावसय होनोबो हानाय नङा। बेखौ आं बुंनानै आंनि नैबे पिकनिक स्पट जि गोदान बोसोर, बे गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे आरो जोंनि माखासे सावरायनाय जि प्रग्राम, बे प्रग्रामखौ लानानै आङो बेयाव दोनथ'नाय जाबाय।